Wow. मा होनदों? दुबाइनि चकलेट? अबे दुबाइनि चकलेट मोनजाफेरखो? हाय लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय। दा आंथ' नै टट'आव बहाबा थांनो बायदिसो जिरनानै दङ। ओमफ्राय टट'आव थाबाथाय आं रायलायनो बायो आरोना, माने बे ड्राइभाराहाय सालायग्रायाहाय माने नाहरबाय थायो, गावजों रायलायदों खोमा साननानैहाय। ओमफ्रायहाय बेखायनो आङो रायलायाबालानो सिरि सिरि बिदि भिडिअ'ल' खालामबाय थाबाय। ओमफ्राय दा आङो माने डिउटियाव थांनो नागिरदोंमोन कलेजावहाय। ओमफ्राय दा बेयो माने बन्द' बायदिसो खोनालायबाय आरोना, माने रावबो थांनाय नङा, ओमफ्रायहाय स्टुडेन्टसफ्राबो फैनाय नङा, माने मोनसे माबा खामानि दं आरोना। ओमफ्राय बेनि थाखायनो रावबो थांनाय नङा होननानैहाय आङो फैफिनबाय ससेनिफ्राय, नङाबा आंहा लस जायोना बिरादनो। बेखायनो आङो दिनै न'आव थानानै नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै सानलायबाय। दा थ'बाय थादो होमबा नै आंबो फैयै आं गारि गाखोखाबायमोन, विंगार गाखोखाबायमोन। ओमफ्राय लामा ससेनिफ्राय फैफिनबाय आङो। ओमफ्राय नै दा गामिबो सफैफिनबाय। दा होमबा गामियाव हाबबाय, नै थांनोसै। थौदो होमबा ब्लगखौ नायलांबाय थादो, आरो जायफोर चेनेलखौ ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो। न' मोनफैबायमोन आङो, ओमफ्राय टट' भारा होनो खुस्रायानो गैयामोन। न' सिङावसो लांफैबाय आं 20 थाखा। आयौ माथो गोसोम जानानै दं नै अख्राङा, मा महर जानानै दं अख्राङा, बाब माथो सिबो सुजाया माबो सुजाया दाबायदियाव। थ' होमबा दिनै न'आव थानानै नोंथांमोनजों मा हायो शेयार खालामलांसैलाय, नायलांबाय थाबानो जाबाय दे दिनैबो ब्लगखौहाय। दिनै थारमाने आङो थांनो सानदोंमोन आरो ना, ओमफ्राय गैया बन्द' बायदि जागोनसो, क्लास जागोन ना जाया। ओमफ्राय आंहा एफा गोजाननिफ्राय थांनाय माने लस जायोना। 300 थाखा थांखायो थांलाय फैलाय, ओमफ्राय बेनि जाग्रा लाबोनाय मानायजों 300नि बांसिनसो थाङो आरोना, 350 गाहाम। बेखायनो आङो है जाया बायदिबा थांला नामा होननानैहाय साननानैहाय, बन्द'थ' ओरैनो नटिस होआखै। ओमफ्राय गथ'फ्रा नुदों आरोना, गथ'फोरनाव सोंहरबाय आङो, जानाय नङादां जादों आरोना, क्लास जानाय नङादां होननानै। थ' दिनै थालांसै न'आवनो बानायसैलाय, नङा होमबा? थौदो होमबा ब्लगखौ स्टार्ट खालामसै। मैयानो सोमनानै दोनखानायमोन नै नारजियाहाय, बेखौहाय दिनै संसैलाय। जोंहा एभ्रि फ्राइडे जानाय जागासिनो दा, माने खेबथाम खेबब्रैसो जाबाय नोंना आयै, खेबब्रैसो जाबायदां। फ्राइडेबाथाय नारजि अमाल' जागासिनो आरोना, ओरैबायदि गोथाव मोननानै दङ। ओमफ्राय रुगारग्रोसै ना? दै गुदुङाव सोमखाबाय। हरसे सोमनानै दोनबाय, ओमफ्राय दै गुदुङाव सोमबावबाय नै दा, दहाय फुङावनो। दा बेखौ डाइरेक्ट रुनोसै। हेपि मामि फैनायनि सेन्देल गानदो। मा जादों नोंलाय? आयौ इसोर बोहैजोब्बाय सना आंनि, इसोर थोद। ओंखाम जाखांनायनि ललिपप मोनजादों, ओंखाम बुरजा जाबायना। सेन्देल गानसै, गानदो दे, गानहैदो थां। रुगासिनो नारजियाबो गोखा मोनामलायखाबाय। अमायाबो सफैबाय नै, एकदम मेजेम लायखा। आराम साबावबायसो नै, साजोब्बाय आराम गेब्लेजोब्बाय। दा अमायाव ज्राव हरबानो जाबाय बियो। सानहरदो थां, आं नोंनो जुइस बानायना होनि दे। ओरै फै, मा नागिरहैखो? आयौ मा नायदों? जुइस लोंसै दा? दे दलद जिरायदो दे। दलद जिरायदो, जुइस मोनलोंसै दे। औ दे दलद जिरायदो, आं लायनोसै दे। औ दे दलद जिराय। वाव हेभि, दु। औ एबियाव लाबोदों मामिया रोङो दा जुइस बानायनो? दे लोंदो दे। वाव इस गोथाव। टेस्टिखौ मारै होनोमोनलाय? वाव दे लोंदो दे। औ सु दङ बेयावहाय, दे लोंदो दे। लासै लोंदो दे, गिलासखौ खोलैनो नाङा दे सना दे। बायोना बियो, बायग्रासो।
बेयाव थानानै मा सान्स नागिरबाय थादों नोङो बेयाव थांबाय थायो दैयावहाय मा सके थोद सकेखौनो जाबाय थायो दलर थांबा था 1 सेकेन्डबो दोरोदजिया बेनि खाथिनिफ्राय ओइ बारबो मोजां बारथारबाय सान्दुङा दुंखावलायनायबो फैदोंमोन ओमफ्राय बार दा मोजां बारना होबाय नै आयौ जा मोजां बारदों नै बिलाइफ्रा नायदो दुबाइ चक्लेट मा होनदों दुबाइनि चक्लेट अबे दुबाइनि चक्लेट मोनजाफेरखो थोस दुबाइनि चक्लेट मोनजाफेरबाय नोङो थोस ओमफ्राय गेलेनाया बेयावसो गासिबो आथिं गाग्रायाव दा गेले आया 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 ओंखारदो दुस्थुहाय नोङो ए अबेनि चक्लेट होनदोंमोनलाय बेयावसो गारनानै दोनफैदों आइसोर नै मोस्रोम बाजोब्बाय एवबाय नै दा फै खाथियावहाय नोङो औ गाइखेर लोंसै दानो लोङा ना दानो लोंथ'आ र' दे आयौ मा दंफां लाबोदों नै इसोर सासे मिनिगासिनो सासे ओइ बे जाजाया नों जाजाया नोंबा जाजाया लाया नै मा होनदोंमोनलाय बाबा जस्ट' मुदुनो माबा जस्ट' मुदु मारै जानांगौ ओमफ्राय बेखौ ओरैनो जानाय बिदिब्रा गयाव होनानै जायो ओंख्रिफ्रावबो होयो दालायना मा जाखो बे बिफां जाखो ना माखो बिफां गोरलै ओमफ्राय सोरनिफ्राय मोनबोलाबायखो नों जुरिफुथि फांग्रावहाय ए ओमफ्राय नों सोंखारदों दा बिदि जाजायो होननानै हाट गयाव होग्राखा आं गय दखाननिफ्रायसो माबानानै जों गय ए नों मिन्थिखायो जस्ट' मुदु जानायसै आरो बिदि गुन्दै खालामना होयो गुन्दैया उदैया ए खैरोम दैरोमथ' होनो बे ओरलां नै फैदा जानोसै लोंसै है हाला गोदैब्रोमथ' मोदोमो खुगा स्रां मोनो लाग्रा जिनिस मोजांथार जानो होमबालाय जानांबाय आंहा होमबालाय जाजाबाय थाबाय दा जस्ट' मुदुनो खैरोम दैरोम मोजांथार खैरोमथ' नङा दैरोमरोम गोथाव खुगा स्रां मोनो खुगा स्रां मोनो ने गयाव होफानानै होयो जस्ट' मुदुनो जस्ट' मुदु जुरिफुथि फांग्रायाव लाबोदोंनो बाबाया मोननै थुख्ला ना मा जाखो बेसेबां लाबोखो नों बेखौ बेसेबां लाबोखो 60 थाखा मानसिफ्रा बायनो रोङादां बायादां जुरिफुथियावथ' बायगोन थ' माबा मुलियावहाय गयावबो दा नोंना गैला जाबाय साहाया साहा लोंनो नागिरनानै लबार संना होदों नै सासे नै बेनो दुस्थुआ बुजाबाय र' बाबु आं माबा खेबथ'नो लेबुनि मोनसे बिबारनि बे बाबानि बे आइनि एकदम मेजेम गखाजोब्बाय आराम फोमोनखाबाय दाना ज्राव नै जोंना फेभराइट ओंख्रिया दा माने बेनो जागासिनो माने गोजां बोथोरावहाय जानो बाखायो नालाय बायदिसिना गोजां बोथोरनि मैगंफ्रा मेरला जाखायोना जाथावनो बेखायनो दानो गरमावनो जाखानोसै होननानै जागासिनो एभ्रि फ्राइडे जायो आरोना शुक्रबारबाथाय जायो सामफ्रामबो अमा नारजि फानो गाखोनो मोनबाय दसे दसे गाखोथारनांगौ आरो बैनिफ्राय सिथ्लानिफ्राय बेसिम गाखोफैनांगौ बेना ओमफ्राय जाबायबो नै गेलेबायबो नों गेलेदों मा गेलेदों ए दा सिफायदों मादै बेखौ लाबाय थोरसियाव ओंखामा दहाय फुंनिबो दङ नै आलु भाजा ओमफ्राय बे जाबाय बेनिफ्राय नै आसोल ओंख्रिया बेदर रद' माखासे जागासिनो दङ आरो हायनानै लाग्रोसै आं सामफ्रामबो जोंना फ्राइडेआव बिदि जागासिनो एकदम गोजां बोथोर जाजासे बिदि जागोननो मालाय ओरैबायदि गोथाव मोनो आरोना न'नि माबा बेयो फाथोआहाय गोरलै दाख्लैसो फोराननानै दोननाय
रद' रद' जानोसै हां नै एकदम सुरुबलायनाय एकदम जानोसै नै रेडि लाबोजोब्बाय आयौ सुरुब सुरुब जानो लुगैलायबाय नै आङो बेदरा दै रिदांथार जानोसै जानो लुगैबाय गरम सोरबा सोरबा जानो हायाना आंबो गोदो जानो हायामोन ओमफ्राय दा खिन्थु जानो हाबाय बिदिखौबा बिदिजों एवनाय मोनदेरबाथाय गरमाव इन्ट्रेस्ट मोनो बिदि गोखा गोखा जालाबायनो लोगोफोर नै आंहाथ' बिराद गोथाव मोनखायो बेबायदि गोखा ओंख्रिखौबाथाय माने बुंनाङा गोदो गोथाव मोनामोन ओमफ्राय दा गोथाव मोनग्रा जाबाय आरोना ओमफ्रायहाय बिदिनोसै दिनैनि ब्लगाथ' दावराव दावसि जोंना न'फ्राव बिदिनो बिराद खरा खरा रायलायनाय जायो आरोना दावराव जाजोबो लासै रायलायनाय गैया होमबा लोगोफोर आङो जाबाय थानोसै बेयावनो दोनथ'नोसै आङो जानाय जोबाबाबो बांद्राय गोलाव जाबाय थागोन दा होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं